Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजां दंजोबो दा BTC नि साख्रिनि एग्जाम डेट सफैथारबाय बेनिफ्राय एडमिट खायसे मोनदों आरो मोनाखै जुदि मोनाखैबा नोंथांमोना मा खालामनांगौ एन्ड बेनिफ्राय मोनदोंबाबो मोननै मोनथाम एबा मोनसेल' मोनदों नामा सो बेनिफ्राय अनलाइनाव खायसेया गैया बेनिफ्राय पोस्ट अफिसाव फैदों नामा बेनि सायाव मोनसे बिग आपडेट सफैदों सेबासिटुनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट माबोरै डाउनलड खालामनांगौ आरो खालामदोंब्ला सो नोंथांमोना साइन गैया मा जागोन बेनि सायाव A to Z आपडेट नोंथांमोनाहाय लाइभ प्रुफ लाना फैदों सो बेखायनो भिडिअखौ नायदो नोंथांमोना मोननै आपडेट मोनगोन बे जबनि एबा नोंथांमोना कास्टनि सायाव सो लोगोफोर गोबाव खालामा जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि आपडेट्स नोंथांमोना मोनबाय थागोन बेनिफ्राय ग्रेड 4 नि एडमिट नोंथांमोना माब्ला मोनगोन बेनि सायावबो बेयाव एनालाइज खालामगोन BTC सेक्रेटारिनि साख्रि दा जोङो बेखायनो फैबाय अफिसियेल साइडआव सो अफिसियेल साइडआव BTC नियाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना लिंक मोनदोंमोन बेनो जाबाय एडमिट डाउनलड खालामनो JAA बेनिफ्राय स्टेन' सो बेनिफ्राय नोंथांमोना एग्जामा 10 डिसेम्बराव मोननैबो जासिगोन अके बे जाबाय ग्रेड 3 लेभेलाव देन बेनिफ्राय एडमिट नोंथांमोनाहाय डाउनलड खालामबाय बेनो जाबाय अनलाइन हिसाबै सो बेयाव नोंथांमोना फट' दं आरो गैया सो नोंथांमोना फट' गैयाबाबो जेबो प्रब्लेम गैया सो नोंथांमोना जेब्ला एडमिट डाउनलड खालामगोन बे लिंकआव थांनानै आरो लोगोसे फट' मोननाय नङा सो बे मोनसे नोंथांमोना ओरैबायदि खालामदों जे पोस्ट अफिसाव हरोबा गोबां लेट जायो एबा टाइमाव सहैया जानो हागौ सो बेखायनो नोंथांमोना अपसन होदोंमोन जे अनलाइन एडभान्स डाउनलड खालामनो सो बेखायनो बेयाव फट'खौ नोंथांमोना स्टाफ नांगोन अके बे जाबाय अनलाइनाव सो बेनिफ्राय मोनसे बिग आपडेट सफैबावबाय जे एडमिटआ दायो न' थांगासिनो दङ अफलाइन हिसाबै अके सो बाय पस्ट एबा स्पिड पस्ट हरदों बिथांमोना जे एप्लाइ खालामनाय टाइमाव नोंथांमोना एनभेलप हरफादोंमोन दा बेखौनो सो बिथांमोना BTC आव हरगासिनो दङ पोस्ट अफिसाव दायो डाबल एडमिट थांगासिनो दङ दा मोननैनि गेजेराव बबेखौ लांनांगौ बेबो मोनसे कुइसन जागासिनो दङ थ' नोंथांमोना नायबानो जाबाय जे मोननैबो नोंथांमोना सोलिगोन जायखिजाया मोनसे सोलिगोन जुदि अनलाइनखौ लांदोंबा नोङो फट' स्टाफ आरो जुदि अफलाइनखौ लांदोंबा फट'आ थाखागोन स' बेखायनो मोननैबो सोलिगोन जेबो प्रब्लेम गैया जास्ट नोंथांमोना एग्जामाव नोंथांमोना एटेन्ड जानो हागोन लोगोसे ID प्रुफ गांसे लांफाथारनांगोन आधार कार्ड नङाबा भटार कार्ड नङाबा ड्राइभिं लाइसेन्स बा गभर्नमेन्ट ID जिखुनु जाया नोंथांमोना साख्रि मावखानायब्लाबो गभर्नमेन्ट ID दंखायोबा बेनो सोलिगोन देन बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे डिटेल्स पिअननि एग्जामा माब्ला जागोननो दा गोबां कमेन्ट्स फैदों ग्रेड 4 आव मेक्सिमाम केन्डिडेट्स दङ हमना ला 5000 नि बारा थानो हागौ स' बेनि दासिमबो एग्जाम डेट भाइभा टेस्ट ओंखाराखै ग्रेड 4 आव खालि नोंथांमोना खालि सोंनाय फिननाय भाइभा टेस्टल' दङ आरो बेयाव जायनो मोजां पारफरमेन्स होयो बेनो साख्रि आरो लाइफ टाइम BTC सेक्रेटारिनि आन्डारावहाय नोंथांमोनाहाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रिखौ मावहैनो हासिगोन एबा जायफ्रा मोनो नोंथांमोना मावनांगोन सो दानि फैबाय जोंहा कास्ट सार्टिफिकेट डाउनलड खालामनाय नोंथांमोना सेबासिटुआव फैयोब्ला बेबायदि मोनसे अफिसियेल साइट मोनगोन आरो बेयाव फैनाय लोगो लोगो लगइन खालामनांगोन स' बेखायनो लगइन खालामबाय आं दाखालि जायखौ नोंथांमोना एप्लाइ खालामना दिन्थिदोंमन दा बिनि आइडिखौ जों बेयाव लगइन खालामगोन दा माबोरै डाउनलड खालामनांगौ जों बेयाव नायगोन स' बेखायनो इउजार नेम आइडिखौ होनानै नोंथांमोना साइन इन खालामदो स' साइन इन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि प्रफाइलाव थांगोन बेनिफ्राय नोंथांमोनाहाय बेबायदि मोनगोन बेखौहाय स्किप खालामबानो जाबाय स' बेखौहाय स्किप खालामनाय लोगो लोगो पेजआ फिन खनसेबाव अपेन जागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बेबायदि प्रफाइल मोनगोन स' बेबायदि प्रफाइल मोनगोन एन्ड बेनिफ्राय स्टेटासखौबो नोंथांमोना नायना लानो हागोन जे मासिम सहैखो नोंथांमोननि अनलाइन एप्लाइ खालामनाया जे खायसेया एप्रुभ जायो थाबैनो आरो खायसेया जाया बे सोनारगोन नोंथांमोननि डिस्ट्रिक्टनि सायाव दा नायदोनै बेयाव डाउनलड अपसन ओंखारबाय आरो बिनि अनलाइन एप्लाइ खालामनाया जागायदोंमोन हमना ला नभेम्बर 15 आवहाय मोनसे एप्लाइ खालामनाय भिडिअ मोनदोंमोन नोंथांमोना देन दिनैहाय 7 डिसेम्बर स' बियो फाइनालि नोंथांमोना एप्रुभ जानायखौ नुनो मोनबाय स' बेखायनो डाउनलड मोनसे सार्टिफिकेट अपसन मोनदों बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनानै लानो हासिगोन कास्ट सार्टिफिकेटखौहाय स' जोङो बेयाव थुनाय लोगो लोगो माबादि ओंखारगोन नोंथांमोना दायो नायदो जे साइन दंना गैया आरो गैयाबा मानो गैया जों बेखौबो नायगोन दा जोङो डाउनलड खालामनाय लोगो लोगो बेबायदि ओंखारसिगोन नोंथांमोना बेनो जाबाय डिजिटाइज कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोननि जे नोंथांमोना अनलाइन खालामदोंमोन बेखौनो नोंथांमोना बियोब्ला स' नोंथांमोना साख्रियाव बाहायनो हासिगोन बा गुबुन खामानियाव नोंथांमोना बाहायनो हागोन स' बेनिफ्राय बेयाव साइन थाया अके स' डिक्लेरेसन नोंथांमोना बेनो जे नोंथांमोननि क्लेरिफिकेसन बेयाव साइन थाया बेयाव लिरखादों नटआवहाय दिस सार्टिफिकेट इज डिजिटेलि साइन एन्ड देयरफर निड्स नो फिजिकेल सिगनेचार स' नोंथांमोना बेहाय डिजिटेलाइज माने खालामनाय जाबाय फिजिकेलि थांनानै जेबो अफिसाव साइन नाङा बेखौ फोरमायदों स' बेखायनो सिम्पल खोथायाव नोंथांमोना साइन नांलाया अके जेबो प्रब्लेम गैया स' नोंथांमोना बेनो सोलिसिगोन लाइफ टाइम सोलिसिगोन आरो बेखौनो गुबुन साख्रि एप्लाइ खालामनायाव बा गुबुन स्किमाव लनाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन 30 डेसनि गेजेराव बेहाय मोननाय जायो स' खायसेयाव थाब मोनो आरो खायसेयाव लेट मोनो दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे डिटेल्स भिडिअ